दा बे जोङो दिनै जोंनि बरमाजरा आन्सलिक बाथौ गौथुमा दिनैसिम 50 बोसोर जाबाय आरो बे 50 बोसोरावनो जोङो जोंनि बे खाबुखौ लानानैनो जोङो सनाथि मायथाइ फोरबो फालिनो थांगासिनो दं आरो बे फालिथाय फोरबोआव जागोन फैगौ आघन दाननि 20, 21, 22, 23, 24 आरो डिसेम्बर दाननि 7, 8, 9, 10 आरो 11 अक्ट'सिम दा बे सानबानि हाबाफारिजों जोङो जोंनि बरमाजरा बाथौ आन्सलिक गौथुमनि सनाथि मायथाइ फोरबोखौ फालिनो लानाय जादों। जोंहा गोबां हाबाफारि दं। जोङो जोंनि बे बानजाय आफादखौ 12था दालाय आफाद बानजाय आफाद दानानै लानाय जादों आरो बे 12था दालाय आफादनि गेजेरजों जोङो गोबां मोनसे मेहेरगोनां हाबाफारि लानाय जादों आरो बे मेहेरगोनां हाबाफारिजों जोङो गोबां प्रग्रामनि गेजेरजों जोंनि गेजेराव थानाय जोंनि ओनसोलनि बाथौसा बिथांमोनखौ थुलुंगा होनो थाखाय जोङो गोबां हाबाफारि लानाय जादों। जोंहा बेवहाय गुबैयै जोंनि बाथौ धोरोमनि जि तात्पर्य बे तात्पर्यफोरखौ गोबां जोंहा फोस्रावदिं नेहाथारिफोर दं। बे फोसावदिं धोरोमनि सोमोन्दै फोसावग्रा बिथांमोनखौ लाबोगोन आरो बेनि गेजेरजों जोंनि गेजेराव माइनाव आफादानो जा बाथौ गौथुमानो जा गासैनिबो गेजेराव जोङो मोनसे धोरोमनि प्रति जि मोनसे आस्था दं बयहाबो सिबिनाय दं बेखौ मेसेज होनो थाखाय जोंनि गेजेराव जोङो बे हाबाफारिफोरखौ लानाय जादों आरो बेजोंनो जोंहा बे धोरोमनि अनगायैबो जोंहा राव हारिमु दं, थुनलाइ दं, बेफोरखौबो जोङो सरजाबनानै लानाय जादों। बे सानबानि हाबाफारियाव गुबुन गुबुन बिथिङाव जेरै थुनलाइयारि बादायनाय थागोन, हारिमु बादायलायनाय थागोन आरो बिदिनो धोरोमनि सोमोन्दै सावरायलायनाय थागोन। बे गोबां हाबाफारि लानानै जोङो बे मेहेरगोनां मोनसे हाबाफारिजों जों खुंफुंनो लानाय जादों। बेवहाय आलासि महरै जोङो गुबैयै जोंनि बिटिसिनि चिफ बिथां प्रमद बर' सारखौबो जों खावलायगोन आरो लोगोसेयैनो गोबां EM आरो MC फोर थागोन आरो धोरोमनि जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि आरो नेहाथारि आरो जिल्ला आफादनि धोरोमनि नेहाथारि आफादगिरि बिथांमोनखौ जों खावलायगोन। दा बेखौ जों गुबैयै जोंनि जिथु प्रग्राम हाबाफारि बे हाबाफारियाव जों बिथांमोनखौ सोनानै लानाय जादों आरो बेनि गेजेरजोंनो जोंनि बे ओनसोलनि बाथौ धोरोमनि जि गायसननायनि जि जारिमिन बे जारिमिनखौबो फोस्रावनो बा मिथिनो थाखाय जोङो बेवहाय जोंहा मोनसे लाइसि दिहुनगोन आरो बे लाइसिनि गेजेरजों जोङो जोंनि बे ओनसोलाव जोंनि बाथौ धोरोमनि जिखिनि फोसावनाय, फेहेरनाय, फोलावनाय बायदिसिना बिथिंनि जि माबाफोर दं बेफोरखौ जोङो बुथुमनानै हयथ' बे जोंनि दिहुनथाइ बिलाइफोराव बिजाबाव जों सुजुनाय जागोन। जा बेनो जे जोङो गुबैयै बुंनांगोन जा धोरोम मोनसे थायो आरो बे धोरोमखौ मानिनानैनो दिनै बर' हारिया सोलिनानै दं। ओंखायनो जोंनि गेजेराव मा लाइमोन, मा सेंग्रा, मा सिख्ला बिथांमोननो जों गासैखौबो खौसेयै जहै जोंनि गेजेराव जे बाथौ धोरोम दं आरो बे बाथौ धोरोमा जोंखौ माबायदि इनडाइरेक्ट आरो डाइरेक्टलि जोंखौ माबोरैहाय सहाय खालामो बिनि गुबै बाथ्राफोरखौ जों मोनथिहोगोन। ओंखायनो जोंनि गासै बे जोंनि बरमाजरा ओनसोलनि रायजो राजाफ्रा जोंनि बे गौथुमाव गासैबो बाहागो लागोन आरो बेखौ जों रोखायैनो जोङो फोरमायनाय जायो। जोंनि बे गौथुमनि जिथु हाबाफारि जोंनि बे मेलनि हाबाफारि बे हाबाफारियाव जोंनि निसा मुक्त जों खालामगोन। जा जोंहा बेवहाय जौ आरो जुहानि जेबो माबा थानाय नङा। ओंखायनो बेखौ जोङो गोजानाव दोनगोन। बेनि थाखाय जों रायजो राजाखौबो खावलायखादो। जोंनि गेजेराव सावरायनायबो जाखाबाय। जोंनि गेजेराव जौ जुवा बे मोनसे गाज्रि मोनसे नेरसोन। ओंखायनो बेखौ जों जाहाथे फोजोबलांनो हायो बे नोजोरजों जोङो जोंनि बे मेलखौ खुंफुंनो लाहार फाहार खालामनाय जादों। बेखौनो फोरमायनो सानदों जोंनि बरमाजरा आन्सलिक बियाबनि बेन्दोङाव जोंहा फालियै फालियै 1967 मायथाइयाव जोङो निफ्राय फालिनानै जोंहा 53 बोसोर जाहैबाय। 53 बोसोराव जोङो सिगांनि बेलायाव कर'नानि माबायाव जों फालिनो हायाखैमोन। बिनिखायनो जोङो नै दा 53 बोसोरनि उनाव जोङो जोंनि गल्डेन जुबलि बाथौ धोरोमनि सानखौ जोङो फालिनो आखायाव लादों। बेखौ बेहाय जोंहा बरमाजरा आन्सलिक हिसाबै गागि हिसाबै गामिया गंस्नि गामि दं। बे गंस्नि गामिनि आफादगिरि नेहाथारिखौ लानानैनो जोङो बे
गल्डेन जुबलिखौ गामिनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे रायजो राजाफोरखौ लानानै जोङो रायज्लायनानै गल्डेन जुबलिखौ फालिलांनो थाखाय आखायाव लादों। आदसा बाथौ धोरोम हिसाबै जोंहा गोदोनि बाथ्राया आगोलनि बाथ्रायाथ' बेलेगमोन। गोदो गोदाय जोङो दाब दाब जायगायाव नैबेहाय मोनसे गुबुनाव मोनसे बिदियै जोङो खुंबोदोंमोन। दा जों सोदांनायनि उनाव जा निर्दिष्ट मोनसे बाथौ सिबिसालि थान हिसाबै जोङो दा जोंनि बरमाज्रा आन्सलिक हिसाबै जोंहा नैबेहायनो सिबिसालिखौ जोङो बेहाय जोङो बाथौनि थान हिसाबै जोंहा बिगानै हाखौ जों बाथौ हिसाबै जोङो एलटमेन्ट खालामनानै जोङो लाबाय। आरो बिनि सिगाङाव जेबो जोंहा बेफोरबायदि खैदा खैफोद जेबो माबायाखैमोन। खायसेया बुंनो नागिरो आर'ज खालामनायनि गेजेरजों मा मोनो मा मोना बे गावबा गावनि बाथ्रा, खिन्थु जोङो आर'ज खालामनानै रायजो राजाफोरखौ धोरोमनि गेजेरजों खौसे खालामनो हादों होननानै आं बे मेसेजखौ होनो